गिनाया ओरैबायदि माने दाखालि सप्तासेनि आगोलाव घटना जाखांबाय आंहा बे घटनानि थाखायसो गिदों ओरैनो रायजोफोरखौ नुना गियाखै सहाय खालामगोन बादि सानदों ओरैबायदि जादों दाखालि हास्रायाव जेब्ला फांसन गानो थाङो फांसन गानो माने नायनोसो थांदोंमोन ओरैनो आख'फाखौ जेब्ला थाङो जाबादि बारहुंखा बारना होबायना दाख्लै मालाय रंजानाया रंजाफुदों मोसानाया मोसाफुदों जरा जरा मोसादों रंजादों खनग्राया खनदों गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया ओरै होनलायलांथारदों जेब्ला बेफोरबायदि मोजां मोजां खनफुनायावनो जाबादि बारहुंखा बारना होबाय मोनाबिलियाव सयथिनिबो थम्बुसालिया गासैबो बै हाबायाव रङिन पेपार सिथाबनाय बादिसो फोरला फोथाम जिजोबनानै दिरुङाव सिथाब सिथाब थादों बेफोरबायदि जाबाय आरो बेफोरबायदि बारहुंखा रायजोफोरा मालाय ओरैनो थाबावगौसै जाबादि खारबाय खारबाय जा जेरै हागौ ओरै खारदों जा हागौ खारदों सोरबा जुदि बोरैबा खुग्लुबदों गासिन जालांदों सोरनि सेन्देल थालांदों सोरनि दख'ना थालांदों सोरनि जि थालांदों नङा दख'ना थालाङाखै जिया थालांदों बावलांदों आथुरान दख'नासो थांफ्लांदों बेफोरबायदि सोर सोरनि सेन्देल गालांदों खुनु फात्ता गैया बेफोरबायदिनो आंबो खारै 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 हरनि माबा सोरांसि सोरांसि थिनथासो समाव न' मोनहैनोसै जेब्ला न' मोनहैयो अब्ला हिनजावखौ फोजाबाय आं बाबुमा बाबुमा हां थोन थोन फोजाहैबाय रावखौनो होआ मा जाखोलै बेलाय हर गेजेरावहाय जाहैबाय आंनियाबोथ' रागाया थुलारासि मानसि थाब बिरखोथारो बै बाबुमा दांना हरबा जेब्ला ओइ मानो मा खर' जादों नै ज्रोम हरबायानो जाब्रांजों हालदैजों दरा खेंथ'लै दरा खेंथ' दरा खेंथ' फाग्राब सोरांसि सोरांसि फैलायनाय सोर बिसिनाव थाहैनाय नै गैला थांबायानो जिनिसा बेफोरबायदिनो जेन थेन थाना माना दर नाख्रांबा दर सुंनायखौ ब्ला बोख्लाना फैबाय हाखु दाखु नारसिन हैफ्लांबावबायसो दर खोजाबजों नारना होबाय जा खेंना होबाय बेफोरबायदि जालाबायदों बेनिफ्राय आरो माथो खालामबावनो मोथो मोथो आंबो जिरायनानै थाबाय उन्दुबायानोसै मानो होनना बुङोब्ला हिनजावफोरा बे खेबनै खेबथाम सिखारनो बायो खोमा गासैबो खामानिनि मादाव हौवा हिनजाव बेयाव हिनजावफोरनिया मोनसे बारानो ओंखायनो बाखागोन मोनसे बाराया बबे रायजोफोर मिथिगौ ना मोनसे बाराया जादों हिनजावफोरनि खामानिया दर सुंनायानो जोबथारनायाव दर सुंनांगौ जाथारावबो खेवबावनांगौ बेनिखायनो बारा मावनाय मोनाखै बे लासै लासै उन्दुलांबाय थाबाय अब्लाबो उन्दुनो ओंखारा मेंनाया ओजों आरो सोरांलायलांबाय जेब्ला सोराङो बिसिया आरो दरा खेंबावनानै सिला सिबगासिनो दं सिला सिबगासिनो ज्राव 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 ज्रावनो जेब्ला ज्राव ज्राव सिला सिबबाय थायो अब्ला सिबोलां बखिहोलां दाउलाया बिमानि फिसाया थोआखै थोआखै येसो आंनाथ' उन्दुदोंब्लाबो खोमाया थोंग्रैनो दं थाना हाथारनि मा जादों नोंहा होनना दांना हरबाय मा जादों होनदों नोङो दाउला बैसां सिङाव नाय बैसां सिङाव नाय बैसां सिङाव मा जादों नाय बिमा खर' बिमा फिसाय बैसां सिङाव नाय बैसां सिङावनो मा दङलै थाना हाथारनि नायबाय नोंमारगौ हिनजावनियानो थिगमार मा हराव खारदिनायाव सोरनिबा सेन्देल गाननांगौआ हिनजावनि खबसे हौवानि खबसे गानबोफ्लांदों बेखौनो आन्दाज खालामदों हिनजावआ बेफोरबायदि जादों दा रायजोफोर हराव नायग्रा सानाव उन्दुग्राफोर दा मा खालामबावदों मेथाइ दोंसे रोजाबलाबायनोसै दां